Hello, good morning. दिनैहाय जाबाय 25 of December. जोङो नै बेरेफुंजानि नानिजों आंजोंहाय जोङो ओरै लामायाव थाबायबायगासिनो दं आरोना। बिराद खुवा खुदों, नोंथांमोना नायनो हागोन नै। बिराद खुवा खुदों दिनैहाय, ओरैथ' नुहुरखायानो। अब्लाबो जोङो दिनैहाय बेरेफुंजानि एसे फ्रेश जानो थाखाय बेरेफुंजानि जोङो खारबोदों ने। बेरेफुंजानि खारदों जोङो। दा नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो आङो बिराद गोबावसैमोन बिदि भिडिअ बानायैया। दिनैहाय बानायफिनबाय। मेंबायबो मेंबाय। लोगोफोर अखा हानाय बायदि जाजोबलायबाय नै। नेट गोग्लैदों बिरादनो। आनो खारगासिनो दं। बिराद खुवा खुदों नै, नुहुरलाया। नै जोंनि बोरमाया नै, बे गासिबो जोंनि बोरमा गोजा आरोना। गांसो जानो सारा लाइन फैजोब्बाय नै। बाप्पा सेस गांसो जानो ओंखारबोजोब्बाय न'निफ्राय। मेंनाया हाला। खारबायना दहायबो खारलांबाय, दाबो खारबोफिनबाय। मेंनाया जाला। नैबे लामानि दै दं आरोना लोगोफोर। नै लेट ल' खुवाया सिनायहरा हरैहाय हनै। गासिबो खुवा गोजा। दिनैहाय एसे खमबावसो लोगोफोर, मैयाहायथ' रासिनमोन। मैया रासिनमोन दा? मैयाहाय रासिन खुवा खुदोंमोनथ'। दिनैहाय नै एसे सिनायहरलायबावदोंसो ओरैहाय। जोङो मैयाहाय फैनोनो मोनाखैनो। सेस जिकेटआवहाय निहोर नांजोबदों, अखा हानाय बादि बिरादनो। दायो जों गिर्जा गनानै फैखांबाय नै लोगोफोर। आरो न'नि साजायनायखौ माबादि साजायदों जोंना। न'आवहाय बेफोरबायदि साजायदों आरो। मा जादों? बिस्कुट मोनजाबावबायसो बियो नै। जोंहा गिर्जा गखांनानै फैबाय, दा एसे न'खर बर'दिन मांगि हैनोसैलाय। एसे बर'दिन मांगि हैनोसैलाय जोंहा। रेडि नै। बे जाबाय जोंनि न'नि डेक'रेसन जाहैबाय। गेटआव बेबायदि साजायदों। फैबाय बिराद खुवा खोजोबलायनाय गारिजोंहाय लामाखौनो सिनायलाया। बेबायदि नुयो। बे जाबाय मोनानि भिउ गेटनिफ्राय आरो नै। बेबादि साजायदों। ओरै मोखांजोंबो नै